खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बा नोंथांमोननो सोंनाय बायदियानो नोंथांमोना मिथिगौबा बाथ्राखौ बुं बे बुहुमाव जेसां हादोर दं बै हादोरफोरनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन रेप केस जानाय हादोरानो जाबाय जोंनि इन्डिया जोंनि इन्डियायाव ओरैबायदि रेप केस जाबाय थायो बेखौ बुंनानै लाबानो गैया नोंथांमोना निउसफोर नायबानो नोंथांमोना बेफोरबायदि मोनसे निउस नोंथांमोना मोनथारगोनानो आरो थिग बिदिनो दिनैबो आङो नोंथांमोननो बेफोरबायदिनो मोनसे निउस लानानै फैदो जाय निउसआ खोब दुखुनांथाव जोबोद साननांगौ बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बा बेफोरबायदि जाथायफोरखौ जायफोरा मावो मा धोरोमनि मानसि बिसोरो दिल्लीनि जाथाय 31 जुलाइ खालि बे जाथाया जादों मोनानि थिग 8 बाजियाव सासे हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायफुनाय हिनजावसा गथ' कलेजनिफ्राय फैखांनानै न'आव ओंखाम ओरि जाखांनानै बियो डान्स क्लास लादोंमोन आरो डान्स क्लासाव बियो थाङो मोनानि डान्स क्लासाव आरो डान्स क्लासनिफ्राय जेब्ला गिदिंना फैनायाव लामा ससे फैनायनि उनाव अखा थाइफ्रिदोंमोन आरो अखा थाइफ्रिनायखाय बियो सानबाय मा अट' गंसे लानानै बियो थांनो होननानै आरो बियो गावा साननाय मथैनो अट' गंसे बियो लाखिनानै बै अट'जों न'आव थांनो होननानै थांबायदोंमोन आरो थांबाय थानायाव दसे उनाव नुबाय जे बियो जि लामाखैजा फैनांगो बै लामाखैजा बै अट'आ लाबाखै बिखौ गुबुन लामाखैजा लानानै थांदों आरो बिदिनो गुबुन लामाखै जेब्ला लानानै थांदों जायखिजाया आंबाबो नोंथाङाबाबो बेफोरबायदि मोनसे कुवेश्चन फैखागोन आरो बिदिनो बै सिख्लायाबो अट'वालानाव सोङो जे नोंथाङा मानो गुबुन लामाखै आंखौ लानानै फैदो आरो बिदि बुंनायाव बै अट'वालाया बुङो जे बिखिजा खोब गोसा अखा हादों आरो अखा हानायखाय लामाफोरा सब दै जाजोबदो बिनिखायनो आङो बे लामाखै फैदो आरो जेब्ला आधा घन्टासो जाबाय गावसोरनि न'आ एक्चुअलि बै जि डान्स क्लासनिफ्राय थाबायना थांबा आधा घन्टा नाङो आरो ओरैनो अट'फोरजों थांबा 10 मिनिटनि लामा नाथाय आधा घन्टा जालांबाय बे अट'आ बैनि जि जायगायाव थांनो गोनां बै जायगासिम मोनहैयाखैनो आरो दसे उनाव ओरैबायदि थाइसे जायगायाव बियो अट'खौ लाखिदो जेराव जेखै नाहरबाबो न'खर गंसे नुवा बा जेखै नाहरबाबो सासेबो मानसि नुवा ओरैबायदि जायगायाव बै अट'खौ लाखिनानै बियो बै अट' सिङावनो बै सिख्लाखौ रेप खालामो आरो रेप खालामखांनानै बियो बै सिख्लाखौ अट'निफ्राय बोख्लायनानै नाख्लायनानै गावआ अट'खौ लानानै खारो आरो दा मा खालामनो बियो हिनजावसा गथ'आ बिदिनो अखा सिजा मोनानि थिग 9:30 बाजियाव गावनि न' मोनफैयो आरो मोनफैनानै गासै बाथ्राखौ बिमा बिफानो न'खरनि जि सुबुंफोर दङ गासैनोबो गावनि जि जालांनाय जाथायखौ खोन्थायो आरो खोन्थानायनि उनाव न'खरनि मानसिया एसेबो गोबाव खालामालासिनो पुलिस स्टेशनाव थाङो आरो थांनानै बै जालांनाय बाथ्राखौ पुलिसफोरनि सिगाङाव खोन्थानानै बेयाव FIR लिरनानै गारबोयो आरो पुलिसफोराबो बे बाथ्राखौ मिथिनानै लोगो लोगो एक्सनाव फैयो आरो गासै केमेराफोरखौ जि CCTV केमेरा दंमोन लामाफोराव बेफोरखौ सब नागिरजोबनानै उनाव गंसे केमेरायाव बै सिख्लाया दि अट' गाखोदोंमोन बैखिनि गाखोनाय समखिनिखौ नुयो आरो लोगोसे उनखैजा थानाय नाम्बार प्लेटखौ नुयो आरो नुनानै लोगो लोगो बै गारिनि गासै डिटेल्सखौ दिहुनो सोरनि गारि सोरनि मा आरो बै गारिनि मालिकनाव थाङो पुलिसफोरा जेब्ला बै गारिनि मालिकनाव थाङो बेयाव थांनानै मिथियो जे बै गारिखौ आसलते सोरबा भारायावसो सलायो सासे गुबुन मानसिया आरो मालिका जाबाय इसा थेवबो बै मालिकखौबो पुलिसा लानानै थाङो
हमनानै आरो लाना थांना बै ड्राइभारनि न'आव थाङो नाथाय ड्राइभारा न'आव गैया आरो अट'आबो न'आव गैया दा दिनैसिम बै ड्राइभारा खारखुमागासिनो दङ दाबो बै ड्राइभारखौ हमनो हायाखै आरो हमनो हाबाथ' नोंथांमोना मिथिगौआनो जोंनि इन्डियायाव दा माबायदि माने स्ट्रिक्ट सलायबाय दङ बे आयेना हिनजावफोरनि थाखाय माने बे आयेना खोब स्ट्रिक्ट सलायबाय दङ आरो खोब थाबैनो बियो हमजानाय लोगो लोगो माने माबा मोनसेथ' शास्ति बियो मोनखागोनानो आरो आसा खालामो बिखौ जेसां माने गाज्रि शास्ति दं बिखौ माने बिनो होनांगौ होननानै नोंथांमोना मा सानो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहरनो हागोन आरो लोगोसे बे भिडिअखौ नोंथांमोना शेयारबो खालामलाय आरो न'खराव जुदि बेफोरबायदि सोरबा हिनजावसाफोर दोङो बिथांमोनखौ बुजायनानै अबेयावबा थांबाथाय खोन्थाहरनांगौ जाहाथे बिसोरो हारसिङै जानला मानला अट'फोरावबो माने खोब साहस गोरा होननानै आजिखालि माने एसे एला गोरों गोरा जानाय लोगो लोगो हिनजावफोरा सानो जे जोंखौ रावबो एख'आनो खालामनो हाया जोङो फ्रिडम जोंनि जि इस्सा बेखौनो जोङो मावनो हागोन नाथाय हिनजाव मानसिनि जिउआ बेफोरबायदि नङा साबधान थानाया मोजां आरो नोंथांमोनाबो गासैबो साबधान जा लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बेफोरबायदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।